खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोर दिनै आं मादै अनुप्रभा इस्लारिनि न'आव दंफैयो। मादै अनुप्रभा इस्लारिहा गोबां गेदेर खहा जाना थांबाय, गोबां गेदेर जाथाय जाना थांबाय। 4 लाख रां 4 लाख रां सासे दुथां डाकु सासे सिखावा मादै माने अनुप्रभा इस्लारिनि एटिएमनि एकाउन्टनिफ्राय बर'ना लाना थांबाय। जाथायखौ मादैया खोन्थागोन, आंबो एसे खोन्थानानै होनि। गोबाव सम जाबाय, निउसावबो होबाय, बाट बेखौ हमनो हायासै। बाट बिथाङा दायो भिडिअ बानायनानै बे मानसिखौ हमनो नाजादों। नैबे स्क्रिनाव होनाय दायो गोबां डिटेल्स दं बेयावहाय। नैफोरो फट'फोर, आं बेखौ सिगांग्रो खोन्थाग्रोनोसै। दे एसे जुम खालामनानै होदो। नैबे बेयाव जुम खालामनानै होदो बेखौ। बे फट' बेफोरनि जाय CCTV केमेरा एटिएमनि बेखौ हमनो हाबाय। एफआइआर होदों मानसिखौ, एफआइआर होनानै दिनै बेफोरबायदि माने प्रुफखौ मोननो हादों, माने फट'फोरखौ मोननो हादों। मोनसे फट' गोबां रोखायै नुनाय दङ, जायखौ आं नोंथांमोननो स्क्रिनावबो देखायखागोन। नैबेयाव गोबां, बेयाव जुम खालामना देखायथार मोजाङै। स' बेनो, आरो बे नैफोर पासबुक, नैबे पासबुक, ओमफ्राय बिनि गेजेराव नैबे एटिएम कार्ड, नकलि एटिएम कार्ड। रायजो राजाफोर गोसोआव नोजोर हो, नकलि एटिएम कार्ड। बेयो एखे बायदि महर नुयो स्टेट बेंकनि, नामा खिन्थु गैया, बेयाव डिमापुर बाजार लिरनाय दङ। एखे बायदि बेयो मादैया बावबाय बे एटिएम कार्डखौ नायनो, बे सोलायनाय माने एटिएम कार्डखौ, गावनि रियेल एटिएम कार्डखौ बे सिखावा लाबाय, मादैनि रियेल एटिएम कार्डखौ, ओमफ्राय बिनि गेजेराव बे डाप्लिकेट एटिएम कार्डखौ बे मादैनो होनानै होबाय। दायो आङो बेखौनो बुंनो सानो, नोंथांमोना एसे हुसियार जाबानो जाबाय। आं मादैनिफ्राय मोन्थिनो लुबैदों माबोरै जाथाय जानाय। आङो बहाय 6,000 थाखा बख'नानै थांदोंमोन आरो थांनायाव बियो आंजों एखे लोगो हाबहैनानै बेनिफ्राय आङो बख'नो होननानै जेला आङो सिक्रेट नाम्बारखौ बहाय बुयो, बुनायाव बियो नायबाय थाबाय नालाय आंथ' बेखौ नायदोंना मिथिया, आंनि उनावसो दंखायोमोन नालाय। बेनिफ्राय उनाव बियो थाबनो आंनि बे एटिएमखौ बियो बख'नानै बेनिफ्राय हरफिननाय बायदि मोनदों आरो आङो, सोलायदों बायदिखौनो मोनाखै आरो। बेनिफ्राय उनाव बियो आंनि उनावबो आरो बियो बख'दों आरो, बख'नानै बेनिफ्राय उनाव गुवाहाटियावबो बख'नाय नुबाय, कामाख्यागुरि, ओमफ्राय आमिनगाव बाहाय बख'नाय नुबाय आरोखि। उनाव नैबे मेनाजारजों आङो जेला गासै 4 लाख आरो ना? गासै 4 लाख आरोखि। ओमफ्राय जेला आं बेखौबो मिथिनाय नङामोन, बे 4 लाखखौ बख'नो होननानै थांनायावसो ओमफ्राय सारा होनबाय आरो, बे 4 लाख थाखायानो गैला, नों माखौ 4 लाख बख'नो नागिरखो? 74,000ल'सै होननानै बुंबाय। 74,000ल'सै होनबाय आरोखि। मारै बिदि जाखो होननानै उनाव आङो सिबिनाजारजों थानानै रायज्लायहैबाय। ओमफ्राय सारा नायजोब्बाय, थाखायाथ' बख'जोब्बाय ने, एखेबारे आमिनगावआव बख'नाय दङ, कामाख्याआव बख'नाय दङ, क'क्राझाराव बख'नाय दङ। CCTV भिडिअखौ देखायजोबदोंना? बेखौथ' देखाय, CCTV माबानि बेखौथ' गासिबो देखायजोबदों बख'नानै आरो। बेनिफ्राय उनाव आङो थाखायाथ' गैला जाहैबाय नालाय, लोगो लोगो आङो थानायाव एफआइआर होदोंबाबो गुरुत्वखौनो लाखाया आरो। बिनि थाखायनो दायो बेबायदि। दा ओंखायनो आङो एसे ससियेल मिडियाफ्राव जाहाथे देखायोबा नुगोन खोमा साननानै आं बेखौ होनाय जादों आरो। अके, स' रायजो राजाफोरखौ आङो रिकुवेस्ट खालामो, बे भिडिअखौ जाहाथे नोंथांमोना जेसेबांखिनि साबस्क्राइबार दं बिथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामो। 1,39,000 साबस्क्राइबार दं। आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों, आं बे मादैनि थाखाय नोंथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामो, जेसेबांखिनि नायदों बिथांमोना ससियेल मिडियायाव शेयार खालामनानै होयो जाहाथे, आरो नोंथांमोना बे भिडिअखौबो डाउनलड खालामनानै माने आपल'ड खालामनानै होयो जाहाथे आं बेखौ नोंथांमोननिसिम गोसो गोरबोयै खावलायनाय थाबाय। नोंथांमोना जुदि सिनायोब्ला, नुयोब्ला, मादैया बुंदों कि जुदि मानसिखौ सोरबाफोर हमना होयोब्ला माबा मोनसे बान्था होगोन। बे बान्थाखौ दायो एनाउन्समेन्ट होथ'वाखै। येस, आं बेखौ गेरेन्टि होयो नोंथांमोननो जे मादैया माबा मोनसे नङा माबा मोनसे बान्था होगोन जुदि नोंथांमोना मानसिखौ जुदि नुनानै जोंनो माने खबर हरनो हायोब्ला, हमहैनायाव मदद खालामोब्ला। स' दायो आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो, डिमापुर हालामाव जेसेबांखिनि रायजो राजाफोर दं बर' हारिनि, आरो जेसेबांखिनि बर' रायजो राजाफोर दङ आसामावनो जा, BTEDआवनो जा, जेसेबांखिनि एरियायाव बर'फोर दं बिथांमोना जुदि बे चेनेलखौ नायोब्ला, बे भिडिअखौ नायदोंब्ला, आं गोसो गोरबोनिफ्राय, फेसबुकआव जुदि नायदोंब्ला आं गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिफ्राय मदद बेखौनो लुबैगोन। नोंथांमोना जाहाथे बेखौ नुयोब्ला जोंनो खोन्थाहर। जोंनि नाम्बारा जाबाय 7740039057। बेनि मानसिनि सावगारिखौ जों स्क्रिनावनो होनानै होखाबाय, आरो लोगोसे देखायखाबायबो प्रेक्टिकेलि। मादैया नोंनि नाम्बारखौ एसे होना होबा मोजां जागोन, माने जाहाथे नुयोब्ला बिथांमोना खोन्थाहरो। आंनि मबाइल नाम्बारा जाहैबाय 9435511837। आচ্ছা, आरो खेबसेबाव बुंनो हाबावगोन ना? आंनि मबाइल नाम्बारा जाहैबाय
9435513837 अके थेंक यू मादै मादैया गावनि नाम्बारखौ होना होबाय आरो जोंनि नाम्बारखौ आं खेबसे बुंबावनोसै 7740039057 नोंथांमोना बेयाव कल खालामनानै जोंनो खोन्थाहरनो हागोन गोबां लाजिनांथाव सासे हौवा मानसिया सासे आइजोनि रां खामायनायखौ खामायनानै दोननाय माबा मोनसे मिजिं थिनानै दोननाय रांखौ बर'नानै जानाय लाजिनांथाव माने हौवा माहारिनि माखासे खामानि हौवा माहारिखौ लाजि फोनांनायसो जादों बेबायदि मानसिया स' बिनिखायनो आङो रायजो राजाफोरखौ रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना जाहाथे बे भिडिअखौ शेयार खालामनानै बे मानसिखौ बे दुथां दाखु सिखावखौ हमनायाव मदद खालामो बेबो खम नङा 1000 माने 1000 2000 3000 बेफोरबायदि नङा 4 लाख रां 4 लाख रां बे मादैया बिसिबां खस्थ'जों बे रांखौ खामायदोंमोन स' बिनिखायनो आं नोंथांमोनखौ खुलुमनायजों लोगोसे नोंथांमोननियाव गोसो गोरबो मादैनि थाखाय आङो नोंथांमोननि सायाव आर'ज गाबज्रियो जे नोंथांमोना बेखौ नुयोब्ला प्लिज खोन्थाहरबानो जाबाय आं गासिबो रायजो राजाफोरखौ आङो आर'ज गाबज्रियो खुलुमनाय थाबाय रायजो राजाफोर